जायगा थिं लाबोदोलाय नोंसोर एक्सिडेन्ट दासो मोजां खामानि मावदो नोंसोर दासो मोजां खामानि मोजां नङा न बै दुवा नुदोंना जे बिथिं फाजान नांगौ खुलुमबाय गाइस दाय दङ थांनो ओंखाराखै गारिखौ सुदुं आब'आ जे गारिखौ सुना लानोसै बिनि उनावसो थांगोन जों नै गाइस आब'आ जे गारिखौ सुना लादों जे बिथिं ग्लासखौ सुदुं एसे मुले नुनायखाय जे एसे क्लियारहि जे सेम्पुजों सुना होबाय आब'आ गारिया सुनाय जाबाय दायो थांबाय थादो न'आव जे एसे फिसा खामानि दङ जे बे खामानिखौ मावनानै डाइरेक्ट जों थांनोसै रौता नाबो रौता थांनोसै नै गाइस थांबाय थादो न'आव मोनफैबाय दा ओंखारनोसै पुलि लाबाय बानलु पुलि फांब्रै सारिता बेयावनो जेवायना दोनदोंमोन जे बिनिफ्रायनो थिखांनानै लाबाय दा आब'आ लांसिगोन खामानियाबो जाबाय जे सिगनेचार साइनल'सो होनांगौ जे बेखौल'सो जों होनो फैनायमोन जे सिगनेचार होना होबाय जे बे खामानिया मा खामानि जे नोंथांमोनखौ शेयार खालामबाथ' मोजाङानो ना मा बुङो गाइस जे आं माने नोंथांमोननि सिगाङाव जे शेयार खालामाबाथ' माने बोरैबा नांगौ बेनिखायनो शेयार खालामनायानो मोजांसिन जे बिकलंगनिनो बे खामानि जे मा अनुरदय आसनिनो जोंनि बिकलंग मानसिफोरनिखौबो माने सरकारा होगोन होननानै बुंदों जे बेखौनो माने प्रम' साइन खालामनो थाखाय फैलायदोंमोन जे साइन खालामनाया जाबाय आदायाबो थांनो न आब'लाहानाव आरो जानिखि जोंनि गामिनि लामा दाबो जायाखै नै गाइस दैज्लांनि सिगाङावनो बनायनायमोन बिथांमोना आरो माइ हानाय समाव बनायनायमोन दा आरो गेप्स दिनथ'बाय दा मोनफैबाय दा बेवहाय समान खालामदो बे लामाखौ जे गाबोन बाथौ सान जे बे बाथौ सानखालि बे गेटखौ बेखेवसिगोन होननानै बुंदो बे जाबाय बे बाथौनि गेट बे रौता आन्सलिकनि बेयावनो दङ बाथौ मन्दिरा जे बिथांमोननि आन्सलिकनि बाथौ मन्दिरा जे बेखौहाय गाबोनहाय फिटा दानसिगोन मन्दिरा जाबाय नै गाइस बिथिंहाय दङ मन्दिरा बिथांमोननि आन्सलिकनि जे बेवहाय प्रग्राम लागोनदां नै गाइस बिथिंहाय स्टेजखौ बनायबाय बेवहाय जिरायनाय बेनो जाबाय मन्दिर नोंथांमोनखौ इमान फुन बुबाय थादो नोंथांमोना गारियाव थांगोन होननानै बुंनाय दु बेटारि गारियावसो दे थुलु नोंखौ खालामाखै बेखौ खालामदोंमोन बे जायगानिफ्राय दिनै बिदाय लासिगोन नामा हा नङालै बेयाव बिनिफ्राय दा बेयावसो जासिगोन बिनिफ्राय दा दिनैनिफ्राय बिदाय बेयाव होमबा बिदाय नै बैथिं लांदो बिथांमोना टम गारियाव थिखांदो आद' ना हायाखै मानो हाया जानो ना सेंग्रा मानसि जानानै हायाबा मादि जागोन दे बरिया माथिं थांनांगौलै बा ओइ मा जायगा थिं लाबोदोलाय नोंसोर एक्सिडेन्ट थिखांदो ओइ नोंसोर जखन बे हारसिं हानाय बुस्थुखौ सानै हमना लाबोदों नोंसोर नुनायाव गथाय फिसासो नुदो दे आधा बेयाव सखननोसै बेयाव ना थांगोन आब'नि गारिखौबो दसेनि थाखाय रिजार्भ लाबाय रिजार्भ बेखौहाय मा होगोन दा बाय गुलिबाय मा बासिबाय थादों नोंसोर ना थिखांनो हादों दे दिन्दो हेल' सार मोजां खालामदो ना गाज्रि खालामदो नोंथांमोनालाय बेवहाय मोजां खालामदो माबा गावनाय बायदिसिना नुदों दखन दा बेयाव मोसागोन ना हाबगोन आथिङाव बरिया एलाय आरो बेबो जाबाथ' जोंनि फिसाफोरना मिटिं खालिथ' मोसानोनो हायागोन होनबा ना बरिया दिनै बेयाव जसाङाव मोसानाय फोरोंगोन बेवहाय प्रेक्टिस खालामनाय जागोन बेनि थाखाय दा बे गाजालफोरा दा ओंखारबाय थादों नालाय बेखौहाय दा बिदि हाथुरिखौ टक खालामदो आरो ना नांदों नामा मार्तुल गैया
दायो बेवहाय जिरायदो दानिकि मुसाफावरि दानिकि दामग्रा जे बिथांमोना एसे रेस्ट खालामदो मानो होनोब्ला बेवहाय स्टेजआव दानिकि बेवहाय दिनैनिफ्राय बेयाव स्टार्ट खालामबाय जे माब्रै मोसानांगौ जे बेवहाय एसे प्रेक्टिस खालामदो दा जिरायनाया जोब्बाय दा मुसाफावरि बिथांमोना जौसाङाव गाखोबाय दा दानिकि दामग्रा देमग्रा बिथांमोना नै बेवहाय जिरायदों आरो सिख्लाफोरा बेयावनो जिरायदोंमोन ना ओमफ्राय थिं नै गाखोबाय दायो जौसाङाव दासो मोजां खामानि मावदों नोंसोर दासो मोजां खामानि मावदों दै गांनायाव दै लाबोदों बरिया बरिया ओइ मुसाया लाजिसै आब'आ ओइ आबौ ओंखाम जानोसै गाइस दे रानदु गावबागाव राननानै गावबागाव जानांगौ नै गाइस आराम ना हाराम नै आरो बिथिं दंथो बिथिंबो मोनजायाखै बिथिं जाबाय थादों आरो बिथिंबो दङ जाबाय थादों नाथाय बिथिं मोनासै दा बेबायदि गावबागाव लानानै जानोसै दायो दा दुइमा पार जानांसिगोन न' बिनिफ्राय बेसेबां गोजान न'आलाय औवा खाथियावसो न' बाबु नै बिथांमोनखौनो जोङो दिनै फैदों जे बे जायगाया मा जायगा बुंदोंमोन काटपुरि ना काटपुरियावनो जोङो बिथांमोनखौ दिनै फैदों जायो दे मा थांनो दे बाय बाय दे दा बिथांमोना एसे थांलाय फैलायनि खस्थ' नालाय जे बिनि थाखाय जे बिथांमोनखौ जे जोङो दिननो फैबाय जे न'आबो बारा गोजान नङा न' बै दुवा नुदोंना जे बिथिं फारजाननांगौ जे दैज्लां समाव जे खस्थ' जायो जे बिथांमोना दायो बिथिं थांलाय फैलाय खालामनो हाया जे धनस्रिथिं जे थांनांगौ आरो ना बाय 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 धनस्रि घाटथिं थांनानै गिदिंनानै थांनांगौ जायो आरो ना जे मा खालामनोसै दा थाङाबाबो उपाय गैया जे गच्छा लानानैब्लाबो जे कालसाराव बेवहाय थांदो जे बिथाङाबो जे बिबान दङ जे बिनि थाखाय बिथाङाबो थांनांगौ जादों थाङाबाबो जाया नामा आब' दायोथ' थांनोसै